Hello friends, नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिनिफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोंहा नैबे नानि रश्मितानि बार्थडे दिनैहाय माने बिनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जोंहा दिनै केक हानो नागिरदों आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बिनिफ्राय दा एबार बोसोरजों बेसेबां इयार जाखो खोन्थाहरदो। 13 बोसोर जाबायनो नानिया 2024 औ 24 एप्रिल दाथ' दा जेनेबा जोनोम जानाया 2011 निफ्राय दा 2024 सिम माने 13 बोसोर जाबाय आरोना। दा नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो माने जोंहा ओरै फेमिलिनि गासिबो दंजोबखायो केक हानोसै बिनिफ्राय जोंनि आयंनिनो फिसौजो जायो आरोना। ओमफ्राय ओरै थिंनि बिफाखौ एसे नायना लादो ओरै खालामदोब्रा नानि रश्मितानि दा बियो आदा जिसु बानाय जादों। औ नायदो एसे अननानै सापर्ट खालामदो लोगोफोर एसे अननानै बयबो शेयार खालामना हो ना। ओमफ्राय नोरैथिंनै आयं बेहा रश्मितानि बिबै नायलाय मोखाङा माबायदि सानैबो एखे नुहांनो नागिरो। ओमफ्राय बिनिफ्राय ओरैथिंनै बाजै बिमा नायल' जाल' सासेल' फिसा फिसाजो ओमफ्राय ओरैथिंनै बिसोरो गासिबो गामिनि गोजा न' खाथिनि गोजाजोब आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय केक हानाय मानायखौ जोबजासिम नाय लोगोफोर रेडि खालामसै। Birthday to you, Rosnita you. 하나야는. 네. 하슬라바스 하나야는. 네, 집은 와. 내 집에는 또 그들 뭐에 바지 그들. 아이고 누구 그들. 새끼들 하는 거만. 그렇다 기가 그렇다. 네, 뭐예요? 기가 그렇다. 내 아이고는 홍화부야. 그래, 우리 싶은데. 다 자줍는거 줍봐. 말이야. 하나 흐지마야. 비근 가나 흐. 네. 이거 어디 안 먹네. 자, 가르바이스. 그래, 고세. 우리 휘대 아이고 옹래야 아이고 살리고 네 아이고 뭐 탁고 있어요. 우리 아까 우리가 하요. 아까 그렇다. 미국에. 네, 나라 쇼지 않지. 너무 문제가 있는데 그냥. saya nu hayu. 옆에로라 나도 다 사서. 네, 아무도 못 듣디. 비슷하. Bô lên lòng bấy. बेनिफ्राय लोगोफोरजों आदा केकखौ हाखांनानै नै दा केकखौहाय एसे लाबोबाय आरोना साहा मुरि जानोसै। ओ सिख्ला मारै जाखो जानो रोङा नामा बेलाय? ओमफ्राय ओरैथिंनै सिख्ला सासे दंबावो। Baik, जोंहा जानोसै नै जानोसै ओमफ्राय नै ओरैथिंनै जोंहा सानैजों एक्टर बिदा फंबाय जानोसै। नै नानिया मासिबां क्लास फरायखोमोनलाय खोन्थाहरदो दे एसे। बेसेबां? क्लास 8 अबे स्कुलाव फरायो? डन बस्क' पार्कआवसो नङा पार्कआवसो फरायहैयो बियो सानसुमा नार्जारिमोन लागोआवसो। हनै बेदर मोनजाग्रोबाय आरोना। ओमफ्राय ओरैथिं नै दा बेदर लाबोबाय। बयलार मानो फैयामोन जासाबदो दे बैसागुआनो जोबाखैना दाबो नै दङ एसे
Karena gitu semua harus sakit ya Engineer sih nama. Nei, alasnya goदान फैदों आरोखि ना. Nei, बाजै नाय. बाजै फिसाला बिमा सिनाय बाजै आरो दिनै आलासिया गोदान फैदों आरोना जागासिनो दङ बिनिफ्राय ओरैथिं नै राजा बिमा दासो फैदों बावाखै ओमफ्राय जोंना दा जोब्बाय आरो आखाइ सुखांखाबाय बाय बाय बे फंबायखौ फुरा साबस्क्राइब खालामना हो नङा भिडिअखौ लाइक खालामनो कमेन्ट खालामनो लाइक कमेन्ट शेयार खालाम फुरा औ बड'नि सासे इउटिउबार ग्रेट इउटिउबार फार्स्ट नाम्बार 1 जानांगौ आंनि फंबाया औ आशीर्बाद थेंक इउ माने दिनै बे आदानि फिसाजोनि बार्थडेमोन नालाय जोनोम सान दा बेल' नङा लोगोफोर फैगोन बोसोरावबो नेक्स्ट टाइम बानायबावगोन आरोना एबार नेक्स्ट टाइमावहाय गिदिरसिन खालामगोन गिदिरसिन बानायगोन माने मा होनो बेखौ इंलिशनि मा होनोमोनलाय बे ग्रेट माबा औ बिगेस्ट डायमन्ड बार्थडे खालामनो सानदों आङो लोगोफोर सापर्ट खालामबाय था नायलांबाय था फंबायनि इउटिउबखौ नेक्स्ट इयाराव नुफिनगोन लोगोफोर ना ओरैनावलाय फै आजा नै ओमफ्राय नै रश्मिता आंहा थांसै दे खुलुमनाङा दे जाबाय खिन्थु जेबो गैया आंनावहाय नेक्स्टआवहाय थांनो फैगोन बोसोरावहाय होनोसै आं जोंनि बाजैया मा खालामखो आंनोसो हरनो नागिरबावबाय ओंखामजों जानो औ दे दानो नुथ'वा खिन्थु बाजै औ थाथ'दो दे बाजै औ दे लोगोफोर नै बिसोर गासिबो बयबो बाजै गोजाजोब आरोना साब्रै ओमफ्राय ओरैथिं नै सानै दंबावो बाजैया बिबाजैफोरखौनो फुदुंसैसो जाहैदों ओरै इन्टारेस्ट खालामहोदों आरोना माने ओइ बाजैया दासो फैदों दे आंहा जाखांबायलै लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोन कमेन्ट खालामहरदो आरोना बेनिफ्राय नैबे नानिनि नामैहाय रश्मितानि नामैहाय भिडिअखौहाय लाइक खालामदो बेनिफ्राय गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरोना बेनो लोगोफोर बेनिफ्राय अननानै नोंथांमोना बिराद मोजां मोनदोंब्ला अननानै शेयार खालामबानो जाबाय ना रश्मिता माने एबार नेक्स्ट इयारावहाय बेनिफ्राय साबसिन माबा बार्थडे सेलेब्रेसन खालामनाय नुफिनगोन आरो बिसिना हरदोब्रा दे दा एबार नेक्स्ट इयारावहाय माने एसे देरसिनबावबा नायनो साबसिन जाबावगोन आरोना दा भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय दे नों आखाइजों दे